हेलो लोगोफोर आंनि रश्मि नार्जारि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायना लाहरो दिनैनि भिडिअआ जादों आङो खामलाफोरनो मा होनो माइब्रा माइरं एवगासिनो दं आरो हैनो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्रायहाय आङो समनि गेजेराव बिदिनो ब्लगबो लाबोगोन आरो ना ओमफ्रायहाय मोसानायबो लाबोगोन आङो ओमफ्राय गान खननायबो लाबोगोन नोंथांमोना भिडिअखौहाय गोदाव सोराव हगारो होननानै दासान जेखौनो मोनो बेखौनो भिडिअ लाबोगोन आरो ना आङो गान खननाय रोजाबनाय मोसानाय गासिखौबो ओमफ्राय ब्लगबो लाबोगोन आरो ना हानायमानि भिडिअखौ आं लाबोगोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आङो दायो माइब्रा माइरं एवगासिनो आरो ना माने खामलाफोरनो हैनो बिराद मेङो न'आव थाबाबो ओमफ्राय दुब्लियाव थाबा आरामसो गायबाय था गंनानै न'आव थाबा ओरैथिं ओरैथिं थाबायबाय थानांगौ दायो नै बियानैबो दं हेलौ होनद' हेलौ आंनि मुङा मिस मारिगिरिता नार्जारि मिस मारिगिरिता नार्जारि गान खनना हरदो दे दोंसे Baba black sheep have you any wool? Yes sir, three bags full. One for my master, one for my dam, one for my little boy who lives down the land. जोब्बाय गान खनना दाबो मोना माला हैनो बनांगौ दालाय उखैजोब्बाय बियायो मावनानै मेंबा आरो जि जालु जाला लुगैयो खामलाफ्राबो जि गोबां ओमफ्राय माइरंआ एसे सोद्राय जाखो ना माखो मिथिला बेखौ दै सारस्रि एवदों लोगोफोर आंबो रोंस्रायामोन ओमफ्रायहाय बिमायासो फोरोंदोंना आंखौहाय दा जों खननैल' जादों आं एवनाया नै लोगोफोर जोङो दायो लाबोबाय ओंखाम एवनाय ओमफ्राय नैबाव गाइखेर साहा दैया हजों मोनखायो आयं मोननि खाथियाव गायखादों थांसै दायो लानानै दे साथायावनो दं नोङो थ' बेखौ लानो आखाइ गैथ'ला लोगोफोर आं दायो थांनायखौ लानो हाथ'नाय नंला दाहाय गायनायखौल' देखायनोसै नोंसिनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो मामि लांफैबाय आंखौ आइ हनै बै न' नुहुरनायावनो गायनांगौ जोंना बे न' नुहुरनायाव खस्थ'नो आंखौ लांनो फैबावबाय नै बेखौ गायसे गायनानै ओइ मा खालामनोलै बलाय मा हासुबाय नोङो लामायावनो नै बेहा गायफैबावनांगौसो नै जोंना खावसे गायखांबाय बिगाथाम दं ओमफ्राय हरै बे नुहुरनायाव बिगाबा सान्दुङाबो बारा गैखाया होमबाबो साथा लाबाय आं ओमफ्राय एसे गरम आरो नै सेन्देलसो गानलांबावनो नागिरबाय आं हाबावनो गानलांसै सेन्देलखौ थौ नों सिगांग्रोदो गायनो रोंगौना रोङा नोंथांमोना आंनि गायनायखौ नायबानो जाबाय आं नोंसोरनो गायनानै देखायगोन आरो लोगोनबो मोजां थाबाय नै जागालिनो बहाय इलाय गोलैनो नागिरोना थाबायदोथ' बिमानो लाहोजोब्बाय आं लोगोफोर जोङो बिदिब्ला दायो थांबाय थानोसै जोंना जाम्फै दैया ओरै बोहैबोयो मालाय आदैना गय बागाना जाहांबायानो नै देरगासिनो खासिया नै बेखौ रोगाजोबनांगौ रावबो गैया जोंहा खासिया रोगाग्रा बाबा हारसिंल' रावबो गैखाया नै बे खासियाखौ बाबाया लांजोबनांगौ बै हालेवनायावहाय बे
जाम्फै आरो खोथिया दंबावोसो बिसिबा बुरजा थोस सोरबाफोर अनोबा फैदो जल्दि रोगाना होफैदो जाम्फै थाबायलांसै जों लादों बा मालाबानो हाबावबायसो नै माबा खामलाफ्रा दिनै गैया जोंना साबासोल'नदां हनै फैयासै खोमा सासेयाथ' फैगासिनो फिसा लोमजानानै बाजैमोन हाना 1 2 3 4 दब्लायब्रै हाबावबायसो मालाबानो ओंखायनो हालेवगासिनो दङ आयु गायनांगौआ थैखाबाय आरो सान्दुंसो दुंबावसिगोनदां गायनो मोनथारसै लोगोफोर आंनि गायनायखौ नायबानो जाबाय बिनि जाम्फैनि दैया मानो लोगोफोर आंना जि मोदोम मोनग्रा जादों दाखालि माबा खासिया गायनाय फुनायावहाय हायनारि दालां फैदो मा ओंख्रि आलु ओमफ्राय ना आं बिदिबा गायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायब्लानो जाबाय बिनानाव थिफ्रि जारा लोगोफोर जा गुफुर गोजा जोंना बाजै आनै आब'मोनहा ओमफ्रायहाय माइ गायनानैसो बिराद सोमबाय आरो बिदिनो आवै गायलाय जोंना खामला नङा आवै गोजा बिसिनाबो गायजोबनांगौ दं गोगोमनो जोंबो थांफिनजोबनांगौ आरो बिसिनावहाय फाला बदलसो गायखायो खोमायफ्रा जानो बाबायनि बियो ओमफ्राय उराय होनोसो नागिरबाय जानो बानायानो आं एवदों आयं जाफैद' थाव सोबागोन बखिदों गाबोननिफ्राय न'आव थाला नों थानांगौ न'आव